हेलो गाइस, नोंथांमोनखौ दिनै फिन आंनि बे गोदान भिडिअ बरायना लानाय जाबाय लोगोफोर। मानो होननानै बुङोबा बे भिडिअआनो जाहैबाय आङो ट्रुफल चकलेट केक बानायनायनि लोगोफोर। नोंथांमोना नायनानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे बे आंनि गोदान निउज चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइबबो खालामनानै हो। लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो। जाय बिथांमोना केक बानायनो गोसो इन्टारेस्ट, नोंथांमोना मोजाङै बिजौ गुदिनिफ्राय बिजौसिम आंनि भिडिअखौ नायनो हागोन लोगोफोर। आङो दा लाबाय चकलेट मिक्स क्रिम ओमफ्राय चकलेट मिक्स खालामनानै बिराद गोथाव जायो। बेबायदि खालामबा केकआ आरो गोथावसिन जायो। नोंथांमोनाबो बेफोरबायदि मालाबा बानायहोनानै जानाय होमब्ला नोंसोरो आंनो खोन्थानो हागोन गोथावा माबायदि। नोंथांमोना मालाबा बानायहोफैनानै सोरनिबा बार्थडेबा ट्रुफल चकलेट बानायहोनानै जानाय फै लोगोफोर। जानाय बिराद गोथाव जायो। आङो दा क्रिमजों चकलेटजों मिक्स खालामबाय। ओमफ्राय दा आं बेखौ एसे आइसिं खालामसिगोन। आं आइसिं खालामनोसै। चकलेट ओमफ्राय क्रिमजों मिक्स खालामनानै दा आइसिं खालामबाय लोगोफोर। नोंथांमोना नुखाबाय दा जाथावथावनो। बेयो ट्रुफल चकलेटनि लोगोफोर, ट्रुफल चकलेट केक। बियो ट्रुफल चकलेट केक। दा आङो दैयाव दै एसे लानानै फ्राइ पेनाव चकलेटखौ गरम खालामबाय आरो। दा आंना चकलेटआ रेडि जाबाय लोगोफोर। आंना चकलेटआ रेडि जाबाय। ट्रुफल चकलेट केक लोगोफोर नुबाय दा। नोंसोरो आरो माबायदि बानाय नुखाबाय दा, एसेबां समायना जादों नै। बिनि सायाव आरो बर्डार फैगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं बे केकनि डिजाइनखौ बानायलांबाय थानोसै। लोगोफोरनि आंना केकआ रेडि जाबाय। दहायनिफ्राय नोंसिनो खिथाबाय थादोंमोन ना बानायनायनि। आंना दा केकआ रेडि जाबाय नै, ट्रुफल चकलेटनि केक होननानै। दा ट्रुफल चकलेट केकनि आं दा नै बानायनानै रेडि जाजोब्बाय। दा बे लांदां जायगायावहाय आं खालि नामल' लिरनांसिगौ। जाय बार्थडे गार्ल बय, जायखिजाया गार्ल ना बय, जायखिजाया बिनि आङो नाम लिरनांसिगौ आरो। बयनि जागोन। दा आंखौ नाम लिरनोसै। लोगोफोर भिडिअआ बेखिनिनोमोन। दा केकआथ' रेडि जाबाय, खालि नामल' लिरनांसिगौ।
ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो लोगोफोर आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। नायदो मबाइलाबो दाम खमनि नालाय मोदान मोसि बारा मोजां नङा।